harder than I like to think. बिराद दुखुनी बात रहा कैमरा को ने लावने बाउडंग जने इन्हों पापा को प्यार नहीं करोगे प्यार करोगे कैसे क्या कर रही है तू nih आंनि फिसाजोनि अननाया मोनामसुयोसो Chinmoy naik Chinmoy. मोनसे घटना खोन्थानि आं नोंथांमोनानो बे रियेल स्टोरी आरोखि जोंनि आयंमोनाव जादोंमोन बियो ओरैनो फुजा टाइमफोराव जोङो आवाथि सावोना न'आव नङानलाय बयहाबो ओइदिनखालि मा जादों जोंनि आयंमोनहाबो आवाथि सावगासिनोमोन मन्त्रफोरखौ पण्डितासो माबाय नालाय पुरहितासो बुङो बिनि उन जोङो रिपिट खालामफायो ओमफ्राय फुजानि समाव मा जादों जाय आवाथि सावदोंमोन बिसोरनि गेजेराव सासे खिफिदोंमोन खिफिनायनि उनावथ' मोनामो नङानलाय बयबो गोनो गोथो ओरै नायलायलायबाय सोर खिफिदों होननानै ओमफ्राय उसुखुथु मोननानै पण्डिताबो मा होनखो आं खिफिदों ओमफ्राय बयबो मन्त्र साननानै बेखौ आं खिफिदों बुंफ्लाबायब्रा पण्डितासो खिफिदोंमोन With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ जोङो दा फुंनि साहा लोंगासिनो दङ ओमफ्राय नै पालक चाकलि मैया मोनबोदों बेलासियाव थांदोंमोन दिनै समबारथ' एसे खामानि दं बांद्राय ताम जाम थानाय नङा जोंनि भिडिअ फार्स्ट डे अफ द वीकथ' खामानि थायो दे लोगो मोनगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दे Life is harder than I like to think. नै मैया नानिनो बायरायाव थांनायाव कालारिं बुक लानानै फैदोंमोन नानिनि कालार खालामनो उन्दैफोरनि एंगेज खालामनानै दोननांगौ माथो खालामनो उपाय गैया बन्द समाव बेफोरखौनो कालार होनांगौ बिराद बुरजाखा पेजआ मोजां गाज्रि नङा नै बेफोरबायदि Is it good? Is it good? Yes. Spider-Man. मैं वो नीचे से गिरा हुआ उठाओ Spider-Man. Wow. You have superpowers. हो गया रे बस जमाई उन्दैफोर मा होनबावनो Hey, I can hear some noise. कहाँ है नो टेबल के अंदर क्या कर रही है तू चेयर के अंदर लग जाएगा चलो लग जाएगा ध्यान से हाँ नीचे से उधर आके उधर जाना है ओके करो Here you go नैले बुग्लुं जुग्लुं जाब गासिबो नों जेसेबांबो एरेन्ज खालामो दसेनि उनावनो बुग्लुं जुग्लुं खालामजोबो उन्दैफोर थाबाथाय न'आव मा होनबावनो नोंथांमोनाव न'आव सोरबाफोर उन्दैफोर दङबा बेबायदि खालामो नामाब्रा खोन्थानोसै खमसे खम फुंनिफ्राय खुननै खुनथामसो बेबायदि न'खौ साफा खालामनांगौ जायो गेलेग्रा बुस्थु ओरैबा ओरै ओरैबा ओरै ओरैबा ओरै जेरावबो मोनजोबगोन एखनबा बिसना सिङाव मोनगोन एखनबा सफा सिङाव मोनगोन जोंनाथ' आसोला दुगैनायावबो लानानै थाङो माबा जिनिस पात्ताखौनो मोना एखनबा मा खालामनो उन्दैफोर होनबाथाय बिदिनोसै ओइ नानिया जोंना दुगैखांलायबाय आसोला सबसे फास्ट बेनो दुगैयो न'आव Sure. I have 2 rings. Oh wow, that. नै मालाय नोमबाजिया फेयरवेल इमेल लिरगासिनो आहा माला बेबायदि लिरनो मोनगोनथाय मिथिया गाबोन लास्ट डे नोमबाजिना दानि प्रेजेंट कंपनीआव हाउ यू फीलिंग छोड़ने के बाद कैसा लग रहा है छोड़ा नहीं है अभी छोड़ेंगे 3 दिन बाद बताऊंगी कैसा लग रहा है सप्ताह मोनसे मालाय बन्द मोनसिगोन गेप मोनसिगोन गोदान कम्पानियाव जइन खालामनायनि सिगां होमबा मोजाङै ब्लग खालामनो हासिगोन But
but it's easy when you're by my side. No point. नै रायजोफोर हाखु दाखु जाबायलै दिनै हास्लाबासै खामानि बिराद दं समबारखाय नानिया नै हारसिं बैहाय जागासिनो दिनै गावनि टेबोलाव मा साननानै हारसिं जानो होननानै हारसिं जाहैबाय दिनैनि ओंखामा नोमबाजिया सर्टकाटआव बानायदों दाख्लै देखायनाया बिरियानि बायदि बरियाखा दही ओमफ्राय बे बिरियानी टाइप शॉर्टकट राइस पुलाव हाँ पुलाव जेबो होनजायो ये राइस में सोया डालो पुलाव में सुपर लगता है किंतु सोया खाली न्यूट्रेला खोलो भाई करेक्ट ओनली न्यूट्रेला अदरवाइज दस्रा सोयाफोरा बांद्राय मोजां नङा एक्चुअली बिजि जानाया मानि थाखाय खोन्थानि आं नोंथांमोनानो जोंनाव गोदान प्रजेक्ट फैदों ओमफ्राय बे प्रजेक्टआव जोङो एकदम इनिशियल स्टेजनिफ्राय सेटआप खालामगासिनो नलेज ट्रान्सफर जागासिनो ट्रान्जिशन जागासिनो ओंखायनो गोदान गोदान नालाय खामानिफ्रा बिराद थायो दा जेलाखिनि बे प्रसेसा स्टेबलाइज जाया स्टेबलाइज जानायथ' एटलिस्ट बोसोरसे 1.5 बोसोर नांगोन बेखौ बे प्रसेसखौ दा माने इनिशियल खामानि बिराद जागासिनो ओंखायनो बिजि जायो बिदि गोदान प्रसेसआव एज अ ट्रेनिं मैनेजर नों A to Z नायजोबनांगौ ओवरऑल माबाखौ नायनांगौ जायो जायनिफ्राय खामानि फैगासिनो नलेज ट्रान्सफारा मोजां जादोंना जायाखै क्वालिटी ट्रेनिंस होदोंना होआखै बे खामानिखौ जोंनि मानसिफ्रा मावनो हागोन ना हाया सोर मफाय दं मबे स्टेजआव दं बेफोरखौ एकदम A to Z नायजोबनांगौ जायो दाथ' बे प्रजेक्टआ जोंना एटलिस्ट 2000 एमप्लयिजनि प्रजेक्ट ओंखायनो टाइम लागोन बे बोसोरनै बोसोरथामसो माबायदि बोथोर सान्दुंबो अखाबो आलदाखालै बेफोरबायदि बोथोराव मा जायो मिथिबाय सियालनि हाबा जायोनो सियालनि हाबा मिथिगौ ना मिथिया Calling you just have to see the fun in it. बोथोरा गोगोमखा जोंना अखा हागासिनो दाबो सान्दुङाबो दं सियालनि हाबा मार सियालनि हाबा दुगैनाय टाइम जाबायलै थ' दुगै इदिनो नै रायजोफोर दुगैखांबाय ओमफ्राय जा बेलासिनि साहाबो लोंखांबाय साहा लोंखांनानै दसे जिरायथ'दों मोनसे बाथ्रा खोन्थानो नोंथांमोना जों शेयार खालामनो सानबाय थादोंमोन आं बे बोसोरावथ' अफिसावनो थांनाय जानाय नंला नोंदां जाहा ओमफ्राय साननानै नायोबा गस्लाफोरबो बायनांला अफिसाव थाङाबा पकेटाव एसे बासिसिगोनलै बे बोसोराव नंना नङा आरो मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा जोंनि फरायसा गथ'फोरनि थाखाय जुदि नोंथांमोनहा बे कम्पिटिटिभ वर्ल्डआव सार्भाइभ खालामनो लुगैदोंबा नोंथांमोनहा बेर मिनिमाम मास्टार्सखौ कमप्लिट खालामनांगोन ओमफ्राय बिनि एडिशनेल नोंसोर माबा कोर्सेसफोर लायोबा बे नोंसिनि एडभान्टेजाव गोलैगोन खिन्थु बेर मिनिमाम मास्टार्सखौ कमप्लिट खालामनांगोन दानि समाव ओरैबायदि जाबाय बयबो मास्टार्स खालामो ओमफ्राय बियो गोदोनि 15-20 बोसोर सिगां जेरै मेट्रिक खालामोमोन बेबायदि जाहैबाय ओंखायनो नोंथांमोनहा पिजिखौ एकदम कमप्लिट खालामथार दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय बिदिनो आं फिसा आं जा एक्सपिरियेन्स खालामबोदों आरो जा नुबोदों बेखौ आं नोंथांमोनाजों शेयार खालामलांबाय थागोन आगोलनि भिडिअसफ्रावबो जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye अरे बाय बाय बोल दो बाय बाय लोगोफोर मोजां था जानला मोनला बुंनो दे लोगो मोनफिनगोन